हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ बरायबाय आंनि हारिमु इउटुब चेनेलनि गोदान भिडिअआव। दिनै इन्टारनेशनेल वुमेन्स डे बे सानखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्लानि बेंटलाव मेहेरगोनां आइजोफोरनि सुबुंगौमा हाबाफारिनि गेजेरजों फालिनाय जादों। बेवहाय नोंथांमोना मा मा नुयो नायलांबानो जाबाय लोगोफोर। जोङो गारि खारग' जानानै बर' बाजार इउनिट एबसुनिफ्राय फस्लाबारि जथायै जोङो गंसे गारि हमनानैसो थांनांनो जोबोद लेट जादों आरो गारिया फिसामोन आरो जों मानसिफ्रा गोबां जानायलाय गोबां खस्थ' मोनो। बिदिनो जों मेलाव बाहागो लाहैथारो। 11 रिंगा जाखाबायमोन, सहैगौमानि 12 रिंगानि बारदों, मेलानो जोबफ्रामबायमोन। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिबुंथिया जोबहां जानोसैयाव जों सहैनाय जादों आरो फैनोसैयावबो जोङो गोबां लेट जाबोदों लोगोफोर। थेवबो जों मेलाव बाहागो लाहैनानै दिनैनि मेलखौ जाफुंसार होबाय। नै जों हाग्रामा ब्रिज मोनबाय लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बे मेलाव जा नुयो एफा एनै ब्लग सिस्टेमबो ओरैनो देखायनाय जासिगोन आरो बेवहाय इन्टारनेशनेल वुमेन्स डे सानखाय, आइजोफोरनि सानखाय बेवहाय जों हौवा माहारिया गोबां खम थांदों। जायफोर गामि खाथि खालानि बिथांमोना थांदों, नाथाय बांसिन आइजोफोरा बे मेलाव बाहागो लाहैदों। जोंबो बेवहाय बाहागो लाहैफादों। आङो थांनाय बोसोरावबो बिजनि दख'रानि सिङाव थानाय मालिपारायाव बाहागो लादोंमोन आरो देग्लायबो थांथारनाय जाबाय थांनो लुबैनानै। बेंटलखौ नुयैखाय नायनो लुबैनानै थांबाय लोगोफोर। मादैमोन आब'मोनजों थांफानो मोननानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों। बिसोरो रंजानानै रायज्लायनानै होनलायनानै आरो एदावलायनानै जंखायलायनानै दिनैनि मुलुगनां आइजो सानाव बाहागो लाहैनानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनबाय लोगोफोर। नोंथांमोनाबो नायलांबाय थादों एफा एनै बेंटल आरो बेंटलाव खुंनाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मुलुगनां आइजो सानाव। बेवहाय जोंहा गोबां गेदेमा आलासिफ्रा फैनानै बाहागो लाफैदों, बेसेन गोसा बिबुंथि होदों। जों बैफोरखौ बाहागो गासैखौबो जों खोनासंनो मोनासै। जों दा मोनफैबाय इन्टारनेशनेल वुमेन्स डे सान फालिनायाव। मोखाङावनो दोनदोलै, जों दा थाब थांफिननो मोननायनि। गाइडेन्स होनांगोन, बिसोरखौ जोङो गार्ड होनांगोन। बिसोरखौ जोङो धोरोमनि माखासे आयदाफोरखौबो फोरोंनांगोन, लोगोसे साइन्स बिगियाननि बाथ्राखौबो फोरोंनांगोन आरो बेजों लोगोसे सासे मानसिनि जिउनि प्रमद बर' सारा चेलेन्जेसफोर, लेक्सार होलायबाय, गोबां जेंनाफोर आरो लेट जाबाय। जिउ राहा दानाय आरो मानाव गेदेर जोंनि बिटिआर हालामानिनो राकेश ब्रह्म आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनिसिम आङो फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ सिगांग्रो बावहरनाय जाहैबाय। बेजों लोगोसे दिनै बे इन्टारनेशनेल वुमेन्स डे सानाव बयबो आइजो माहारिफोरनो आङो आइजो साननि गाहाम हामलायनाय। हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' सार आरो बिटिआरनिनो इएम बिआर फेरेंगा सार आरो लोगोसे बिटिआरनि इएम राकेश ब्रह्म बिथांमोनाबो बाहागो लाफैदोंमोन। आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो गोबां बिबानगिरि, दैदेनगिरि आरो बेंटल फरायसालिमानि बिबुंगोरा, प्रिन्सिपाल, फोरोंगिरि बिथांमोन, फरायसाफोराबो गोबां बाहागो लाफैदोंमोन। नोंथांमोना नुबाय। न'खराव जुदि बिफायाल' खामायग्रा जायोबा, बिफायाल' जुदि रां बुथुमग्रा जायोबा, बै न'खरा मालाबाबो थोजासे गोजौ जौगाखांनो हाया। खिन्थु बै न'खरनि बिमायाबो, बिफायाबो, फिसाफ्राबो जुदि न'खरखौ फोसाबनायाव जयै नांफानानै थायोबा, खिन्थु न'खरा जौगाखांबाय। नाथायहाय दिनैहाय जोंनि हिन्जावफ्राबो समाजाव ओंखाम एसे जानाय जाबाय लोगोफोर। दालि ओंख्रिल'सैमोन, ओंख्रिफ्राबो जोबजोबबायमोन। हेपि इन्टारनेशनेल वुमेन्स डेआव फैनायनि नेरसोन महरै थाथोंसै होननानै आब'मोन मादैमोना गांनैसो फट' लानाय जाबाय लोगोफोर। गोजोन्थों।